दैया जोंनो नांगौखिनियावल' गगोन। दा जोंनो दैखौ गुदिखिनियावल' नांगौ। बेनि थाखाय गिबियावनो गासै आबादारि नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ आबादारि नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जागोन होननानै आं सानो। दिनैनि भिडिअआ जागोन ड्रिप इरिगेशन सिस्टेमनि सायाव। बे ड्रिप इरिगेशन सिस्टेमखौ बर'नि रावबो इउटुबारफ्रा नोंथांमोननो होनो हायाखै। दिनै गिबिसिन आं नोंथांमोननो बे ड्रिप इरिगेशन सिस्टेमनि सोमोन्दै आं नोंथांमोननो मिथिनाय होनो नागिरदों। बिनि थाखायनो दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। आबादारिफोरनि थाखाय बे ड्रिप इरिगेशन सिस्टेमा जोबोद गोनांथार, जोबोद नांथारगौ। बे गोदान जुगनि गोदान टेक्न'लजि, बे गोदान जुगाव बे ड्रिप इरिगेशन सिस्टेमखौ जोंनो मानो नांगौ? ड्रिप इरिगेशन सिस्टेमा मा बुस्थु, बेखौ जोंनो मानो नांगौ? बेखौ आं नोंथांमोननो बेखौ माबोरै इनस्टल खालामनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन। फै जों दानिया भिडिअखौ नायलांदिनि। भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया फैदो जों भिडिअखौ नायदिनि। बेनो जाबाय ड्रिप इरिगेशन सिस्टेमनि माखासे। बे ड्रिप इरिगेशन सिस्टेमा इजराइल टेक्न'लजि। बेखौ इजराइलनि आबादारिफोरनि थाखाय गिबिसिन बानायजेननाय जादोंमोन। बे टेक्न'लजिखौ जोंनि भारतआवबो लाबोबाय, बा गुबुन गुबुन हादोरावबो बे टेक्न'लजिखौ लांनाय जाहैबाय। बेखौ जोङो आबादाव दै जगायनो थाखाय जोङो बाहायनाय जायो। वाटार पाम्पजों डाइरेक्टलि होयोब्ला जोंनो गोबां समनि गोनांथि जायो। नाथाय जोङो बे ड्रिप इरिगेशन सिस्टेमजों जों होयोब्ला जोंनो खम समनि गेजेरावनो बेयाव जों हासार गलायनाय, हासारखौ जोङो आबादथिलियाव डाइरेक्ट हरनाय, आरो जोंनि दैया ओरैनो गारजाया। जि जायगायाव नांगौ बे जायगायावल' दैया गोलैगोन। नैबे पाइपजों फैगोन। बे लास्ट डेलिभारि पाइप, बेयाव दङ नैबे माबा दङ, पिन दङ। बिनि नामखौ आं बारा मोजां मिथिया, एल्ब' ना मा होनोमोन। आरो बिदिनो गोबांथार बुस्थु दङ, आं नोंथांमोननो देखायलांगासिनो। हासार गलायनाय, लोगोसे मुलि गलायनानै टेंकिनिफ्राय हरनाय। आरो बे ड्रिप इरिगेशन सिस्टेमा मोनथाम मोनब्रै रोखोमनि दङ, टाइपनि दङ। जोंनि इण्डियानि आबादारिफोराबो बे सिस्टेमखौ लानो हायो। बे सिस्टेमखौ लानायनि माखासे सरकारि साबसिडिबो दङ, आरो नोंथाङा गोसो जायोब्ला निजाबो बेखौ बायनानै लानो हायो। दा फैदो ड्रिप इरिगेशन सिस्टेमखौ माबोरै इनस्टल खालामो। बेखौ इनस्टल खालामनायाव जोंनो मा नांगोन? बरिं नांगोन, लोगोसे मेचिन नांगोन, लोगोसे सिनटेक्स एबा ड्राम थालायोबाबो जायो। सिनटेक्स एबा ड्राम गैयालासिनो डाइरेक्टबो मेचिनजों फिटिं खालामनो हायो, नोंथांमोना नुनाय बायदि। नाथाय नोंथांमोना नुनाय बे किचन गोल्ड मेचिन आरो बरिं, बे ड्रिप सिस्टेमजों सेटआव फैफाखानाय जिराद नङा, मुवा नङा। बेखौ नोंथांमोना साबसिडियाव लायोबा एक्सट्रा साबसिडि लानो नांगोन। अनलि बेयाव ड्रिपजों लोगोसे ड्रिपनि जिखिनि नांगौ जिराद बेयो एक्सट्रा सेट फैयो। मेचिनखौ नोंथांमोना एक्सट्रायै लानो नांगोन। दा बेयाव मा दं? नैबे बन्द खालामनाय, ओरैनो नांनायनि बारा जानाय दैखौ नैखिसा गहोनांगौ। नैखिसा जोङो बेखौ खुलिनो होबाथाय थांबाय। आरो नैबे दङ, नैखौ अन खालामनो हायो। ओमफ्राय नोंथांमोना नैखौ नुदों, बे जाबाय हासार माबा माबि लगायनायनि थाखाय, मुलि बायदिसिना मिक्स खालामनायनि थाखाय। बेखौ गोसा लासै बेसे स्पिडाव हरनांगोन मुलिखौ, बेनि कन्ट्रलार जाहैबाय बेयो। आरो नैबे जाबाय फिल्टार। नैबे जाबाय फिल्टार। बेयो गिदिर फिसा दङ, नोंनि आबादनि सायाव जागोन, नोंनि आबादा बेसेबां एरिया
बेसेबां केपासिटि नांगोन बेखौ नायनानै जितु टेकनिशियान इन्जिनियार बिसोरो नोंनो इनस्टल खालामना होलांगोन। बेयाव मोननै कानेक्सन होनाय जादों। बे फिल्टारनिफ्राय फैबाय, फिल्टार माने दैया बेयाव बाला साला माबा मोनसे माबायोबा बेयाव फिल्टार जागोन। फिल्टार दैयासो नोंनाव मा थांगोन, जाहाथे पाइपआ जाम जाया बिनि थाखाय बेयाव फिल्टार जाना थांगोन। बिनि उनावसो फैसिगोन बेयाव मोननै कानेक्सन जाबाय नङा होमबा? मोननै कानेक्सना मानो जादों? नैथिया थांबाय बे थालिरनि थांबाय, दा मोननै मोनथाम मोनब्रैबो जानो हागौ। बे नोंनि प्लटनि सायाव जागोन। बेखिया हरदों मैथ्रुनि थाखाय, बेखिया दं मैथ्रुनि थाखाय। आं नोंथांमोननो मैथ्रुखौ खोन्थागोन। बेयाव प्लट मोनसे दङ मैथ्रु, आरो नेक्स्ट प्लटआव बहायथ'नाय जायाखै। नैबे मैथ्रुनि, नैबे थालिरनि, बे जाबाय मैथ्रुनि। नैबेजों बेखौ नोंथांमोना नुदों नङा होमबा? बेजों रानसारहैसिगोन बिफाङा गुदियाव ओरै थांसिगोन। नेक्स्टआ मैथ्रु दं। बिदिनो बेयो रानसारलांबाय थागोन। बेयावबो ससे ससे बन्द' खालामना दोनथ'नो हानाय केपासिटिया दङ। बे प्लटखौ आं नोंथांमोननो देखायथारनाय जायाखैमोन मैथ्रुखौ। बे दिनै गिबि, बिनियाबो थायबाय, बेनिखौ हारभेस्टिं खालामनो मोनथ'वाखै, उनावसो गायनाय नालाय बारा गोबाव जायाखै बियो। 1.5 मासनि बारबाय। ओरै थांसिगोन बे थालिराव, नै बे ओरै थांबाय। नोंथांमोननो गासिबो एरियाखौ देखायजोबनो हानाया असम्भब जागोन। नै बेयावबो लागायबाय, फिथाइफोरखौ नाय, मैथ्रुनि फिथाइखौ। नै बाहायसो दांगासिनो। हाइजेंबो दं बेयाव, नै हाइजेंआ।